mai tongo dongo TV ang haino hai kini norong ni puskango obo haino kini khorksa buku belai no o haingo ti prasa po sonu bagai samung humung khlaiye kini ai kaisa channel ni mai tome bo ti prasa sirisi tini hukumu mukumono mo thangai tone na hinai buskang ni upcoming generation rok o jarai khonai rong ni bagai surungton hinai obo hai kini wan samung phaiye obo hai kaisa samung khai dong o samung tamo baidi jeng silain bukung nono puila no dongo video lamsu bukung जों तो नुखा कायसा दिप्रासा बसनि बागै हुकुमो मुकुमनो मो थांना हनै ननो दिनै अ यापिन दं सय दंमोन अ सामु रक बमपि रक आबो बिदा तुलुको रक अ सामु हिके आं तो अमते हिनि वान सुबिनो दिनै मुकुमो रक दंखु दिनै मुकुमो तनि ओइ ताबुकनि जेनेरेसन तो ताबुक जारा रक बेलाइखै संतानि रगो borok সময় বরি মেয়া লেখাপড়া রং বাগৈ গাই হাইকানো borok যখন লেখাপড়া রপাই খেতে जों তো borok মানুষর বলে জানানি বাগৈ जों আগিনো হয়তো সিরি সিরি তাম জন্ম হংগাইছে जों জানানে নাং নে জানানো হংগাই তো সময় মসো রে দেখাইনো ইয়া অ জায়গা অনেক সুরুং দङ যে जों কাইसा মই সংनानै হংগাगाय सम मसो सुतै पियास इखे पतिके थक आबो साइमाना नां Enggak, angop no mansubi no, kaisa YouTube cooking channel, kuloka, enggak kai, abo no songai, borok jodi, naik kaisi rengna ni beli, buang hawa, onek somai tabung je generation nong mani, rengna ni moton time kiri. YouTube gitu, mana pura wall gimana, pura wall to tunggu, enggak cara rong yago, potek to cara ni yago mobile, net pack. প্রত্যেক মাসের নেট প্যাক দंनाय স্বাভাবিক কিছা খুলগৈ নাইयो হয়তো আরো ফাनो नुगै सुरुंथु आति हिनि मानसुगै आं खुलंमानि आनि YouTube चैनल किन्तु आं चिनि तिबा हाकसेन ने हयते चिनि যত লোকরং থানি কোনো একটা কাহাম সাপোর্ট মায়া আবনে বাগে आं बेलाइखाय माने खाखामजाक ओमफ्राय अबने बिसिंग बतंग जे जों कुकिं नै आं चैनल गोबां मानो साबस्क्राइब बनायखा दिनै दिब्रा हास्टेनि जत बुरिंथु जलांथु बरंनि चैनल रंनो आं साबस्क्राइब नायखा माने कायसापानो गुरुग्रै नि बिसिंग से साबस्क्राइब गरै हयतो माने 2-3 বছরनि পরে 2K रक 10K रक आबो बायतो बो monetization to engya subscribe sini ni engya hingkai ba engya hingkai opti rongno nai wansuka kintu or pore kheno hangte wansuka mote hingkai to samane koklaya karon tang hinba chini tibrao blog rok hingkai 1-2 mas khulokai no views subscribe over mane chini bai kuno tulana sikri mane cooking bai kuno tulana sikri am sekai ajaga khai mane lukurok aske hamjang mane kokta engkai ang arate kisa nijino angko haing jakha sama nangmano khai जों kuno mane damria haising jak sima haing jakha ta chin sama nangmani porese chini koto kisu anondo entertainment khainani obo जों manai bele energy na chini samani oso sing important to mare nai engkai chino samani important je obo आं बेलाइखाय माने बखावो दुखुनांगोन न ओमफ्राय आं तेबो वानसुका जे बरक जदि 2-3 বছর कायसे monetization नंगिया अबनि कारण दङ कारण तांनि चिनि तेबा हास्टेन बररक चिनि कुकिं न बेलुरिया तेकिसा माने अ जिनिसनो सोलोंना नांगौ सोलोंनानै बरक नाया जे चिनि कुकिं निबो चिनि सोलों दङ सोलोंनानै borok नाया ओमफ्राय तेकिसा बिसिङाव borok आजागा कुनो इन्टारेस्ट माने गरै आमति हाय आं बुजि खाता ओमफ्राय इन्टारेस्ट गरै बायतो जों चिनि सामु नमनो जों बोथिखाले बानसिरि टलि नायबा बयले तो ताबु मिजोराम हिन्दी अरुणाचल प्रदेश हिन्दी नागालेण्ड हिन्दी वेस्ट बेंगल हिन्दी बर'नि YouTube खुलखान बं जामुं नायदे मिलियन मानजा
বরংকি গড়ে গড়ে কি চাইয়া দিবা চাও বরংনি বরংনি প্রত্যেকটা নংনি বড় কমসে কম একটা সংনানি বড় 10 রকম মানুষ খাইপানছে বড় বরংনি সংনো নাইও তাঙ্গি নাই বিনি থানে তেকিসা দে जुदा नुंग तेकिसा जुदा मसला रि वइदो बतेसा ओ मानिनो नाइथोkai संगैमान बतामखाय संगो आं मानिनो थक जों तो देले आं मनि जेबो संगो संपानो जिनि माने प्रत्येकटा फेमिलि प्रत्येकटा नगनि माने किचा डिफारेन्स जों संमाने হয়তো আনি কিচা সংনাই হয়তো বিনি কিচা থকে কিন্তু আওন্দ্রু তো আওন্দ্রু ন বুঝিকেদা ইংগা আওন্দ্রু তো আওন্দ্রু ন চাকরিনি বিসিং বতঙ্গ সংমানে অনেক রকম ইংগাই जों अ जिनिसनो सोंनानै नायाता इंगाय अबनि बागैनो आं बेलायखाय खस्थबो नांजाकनो आ खस्थ नांजाखाते बारबान साजाकनो बेलायखाय खस्थ नांमाने बागै खलायते ताबो नों सावै माखासे अपोजिशनाव फाइसो फैगा जे अब निजेनो बसंनाय लुगराव नलगिरि आंनि तखाता हाजिबले आं आमतेखायनो वानसुका किन्तु आं आनि संमु आसा खालायो बेलायखायनो गाहाम उंगो आं अनेक बरंनो तुई आनि संमुनो चारिखा आनि भिडिअ दङ नरक नायनायदि नुगानो बरगो थकजागो ओमफ्राय थकजाया दंया थकजागैनो बरगानो साका मबोतिके सं आनो मसला रगो संगो अ मसला नखाय तामहि अ मसला नखाय तामहि निका आं साव मसला न मते रखनै बुमुं रक साइरगो ओमफ्राय एर माने बरगो जानानि बागै पाइनानि बंगो चेष्टा ओंखाना बखा बिसिंगो ओमफ्राय अबनो आं वानसुगो जे बरक जेरंखाय जेरखम अरुणाचल प्रदेश नागा माने नागालेण्ड मिजोराम बरक जेबाबे खायै बंनि चामुं नुमुंनो मिलेन फैखायो ओमफ्राय चिनि तिबारखाय ताङै इंयां नाबा चिनि तिबारखाय ताङै चामानि नोंमानि कुकिं रग माने आसे तलावक लोगो तंना नाखाबा अबतो आं साइजों तो आं कासारि मेयब्ला ना आं जतनि न किसा तो सापोर्ट नांनाय न इंगा ओ सापोर्ट जिनिस आं मासे माया किसा फानसे माया हिनि मानो ভিউজ দিনে टेपसे माने कमियो किन्तु आं बहुत हार्ड वर्क खालायो একটা कुकिं खालायनानै बहुत कष्ट अबिसिंग आनि प्रथम থেকে आरम्भ खायमा हयतेन आनि रां बहुत खर्च ओंखा जों तो कुकिं न आन्दाजि तो खालायनि साग सब्जि पाइना नांगौ मिटिं पाइना नांगौ पाइना नांगौ मांस पाइना नांगौ आं जदि একটা 1 केजि मांस संनानै हंखाय तां वा कतमा बथा सिमेबले ना हंखाय तां बाजने न बाय मा तुबनाय इ गम दिखाये आनि रां प्रचुर खर्च ओंखा गा बिसिं हतेसा आं देशा कुकिं नि बागै हिलिबो न गुसाते आखै तांखा अरबा आनि खर्च थांगा किन्तु एक पैसा आं किफिल मानार मतन माने लुकियाता बो आनि तिरबराने हास्तेने बररो हेल्प खायके जां ओ जिनिस नबो माने कताम माने बुक खालाय माने खायसरा तो आं मानार मतन कुनु क्षमता गरि आं सेजें बा खापांनि ताहुकते बुकजों जों गोरों थायनोबो गोबां खमजोंनो जे लाहारं खरै दफानि बागै सान काहांगै सिनि न जेरै ख काहांगै न जबां हर काहांगै न दफा मो थांजागिया निनि दफा अरन मो थांजागो जामुं हुमुं मुगुमु हुकुमु जे लाइबुमा सिरि सिटी आगिनि राइडारं न जों बगै थांगा माने न दफा खुलुमानि समान आव दिनि खरकसा बुखु दिनि बसकांनि आपकामिं जेनेरेशननि चेरायरंनि बागै अबनति वान सगि न दिनि अबहायके वान सका जे आव फायदि आंबो दिनि ओ यूट्यूब कायसा प्लेटफर्म अब दुनिया जत नुगो हाइनि बरक जत नुगो हिनि न वान सगै दिनि अबहायके कुकिं हिनि दिनि कायसा यूट्यूब चैनलनि माध्यमे यूट्यूब चैनलनि फाइसिंते दिनि अबहायके लुकरक आरंबो सापो दिथुं आंबो दफानि सामु खालायनानि हिनि न अंखरमानि बा खेबा दिनि जे जागावो जों नुगो गोबां खुंनो मैक्सिमाम ताइसिंग बुखुंनो साका फादार हास्तेनि जे इंडिजिनियस फूड अबरके जे ब्लग जे कुकिं चैनल रक दं माने बंनि हिंके डेभलप बुङो तामनि बागै अतिप्रासा बसंके तिप्रासा दिनि जे खरकसा दफा हामजाखि न अबहायके कुकिं नि माध्यमे दिनि चाखै आवान्द्रु तो जों बाक्सा माइरं न तगैबो खायो बाक्सा मयदाने रुफिया बा पथक बबो अबसे जों सायना नांगौ सिरिसि दिनि हुकुमु मुकुमु बाहायके
চাই ফেকা जों তো मैक्सिमाम नुगो बाक्सा बा लें थांगे अ शॉर्टकट ता म मैदान रंग मदिव ময়দা রং দিব किंतु बा जे टेस्ट अब মাইরং গুড়ি না अ माइरम गुरी हाके फैया माइरम गुरी तंगनाय अब ती रंग न तिनी अ बुखु YouTube चैनल ले माध्यमे अ दफा हामक्राइनि बागै वान सेगिन तिनी बब बुसगांग आगक जाक नर खनाय मा खाना ताइसिङ तिनी आं वाहान चाखै बाय मुया मिक्स खायै बाहायके चाखै खाय चाखै तो संनानि हिंगै वाहान बायगे तेखिचा थबु खेबा अ वाहान न आं पाइनानि हिंगे 40 केजि वाक न तां साइजों पाइनानि सम्भव या सेसा सेनिगे पायै साकबाय थांनि रां सोबायाखै दाबुक ब अ दफा हामक्राइनि बागै वान सेगिन सामखाय दङ खेबा बतिनि अ जे लामाव हिमै दंमानि अ लामानो बकाहामके सेनिगा লগিরিনাই কেরিখা দফানি বড় কুকিং গখায় একটা এডুকেশন পার্ট কুকিং যদি একদম রিয়েল যদি কুকিং যদি খাইনাनै থাকাঙ্গাय হোটেল ম্যানেজমেন্ট হনে কাছে দङ সাবজেক্ट अ साबजेक्ट न परेना बागै बरक लाख लाख रां खिबिउ कारण तांना अबनि बागै একটা जब बदं बेलाय काहाम जब যেরকম লাখ লাখ রাং খিবিওই পরি ফেকে তেমনি লাখ লাখ রাংনি ইনকাম বো খালাইমান গাকাय आंनि मतेखाय कुकिं सबसे माने दाम होनानै प्रत्येकटा कैटेगरिनि बिसिङाव कुकिं सबसे बेस्ट सबसे माने फार्स्ट बतंनानै नांमान चिनि तिरपुरावबो आंनि मते दा गाबैना आं चिनि तिरपुरा हास्तेने लोगरङ गयो बर उ कुकिं न तामो आव बिसिनो किसा बुजिओइ माने सापोर्ट खाइतु माने कुकिं जिनिस तामो अ जिनिस तो साइमानानै बेलायखाय दाबुक दरकार आं जे बुजिनाय माने आबो आं बुजिनानै माने आंखा चिनि आंनि सोलायतेबो जूनियर सॉरी सीनियर बहुत काम का कुकिं खलायका चिनि दखाने बागे बो खलायका ओंखाय चिनि दखानि बरक सुदु चिनि दखान चिनि चावै जों हजमखाय मानो अबो फगे जों बुनि दखानि जिनिस न बसुरंगे चाइ मानो हजमखाय मानो चिनि अ पावर दं जों अ जिनिस न से वान संना नांबलना ओंखाय अ जिनिस रो बरं नां सोनामान नखा किन्तु कुनु बेलो मायाबो ओंखा जगा आं बेलायखाय उंको नांखा खा नांखा खाओ बेलायखाय कष्ट मानखा आं बापारे चिनि बररक जों खुनुंना नायो जे चिनि जामुंनो जों बानसि दितनि नाय अ बिसिङो जों बुनि जामुंनो बोसोरङो जों अ जिनिसनो चावै बो जों हजमखाय मानो जों अ जिनिसनो माने खुनुंना नाय माने ओंखाय चिनि तिरपुरानि हास्तेनि जत दफा बररक माने लुकरक जोंनो सापर्ट खायनो बागै जों बेलायखाय खा खामजा आबायनो आं बरंनो गयो जे चिनि प्रश्ननबो साइमानदि ओंखाय चिनि कुकिं एडुकेशन बुजिदि चिनि एडुकेशन बुजिओइ जोंनो किजा बेलु दिदि सोनोंथे अ YouTube चैनल ल फायदा यांनि बिसिंथै नों ब जरानि सिङाव वान सका जे यांथि आं तो फानो थांमानो अ सिरिसे तिबुगु ममो लाइबुमा तिफ्रासा जामुंनो तैनो तिनि जे दाबो खायदोंमान बफ्रं सिङि अबहाय वान सङो आं तैसा 22 डिसेम्बर फुलु कमसे कम 1.5 बोसोर जागा 1.5 बोसोर जागा गेब्रिओइ दनिरगा गाबर आं तैसा वान सकाना चिनि आं आफुरु यूट्यूब दो चिनि उ संमा रंना आसो आं नायजेगा तामनाय आं बाफुरु बुइहाय दा ब्लग नायो ओ एंटरटेनमेंट जा सब दंमा नायो कुकिं दासा आं खेल खायजेगा समयो ओंखाय खायजे ओंखाय आर फरेखायनो कयेक मास फरेखायनो आं नायखा कुकिं रग नायमानि गाकाय मिली बायसंनि नुखा दा गिरिबाला संनि नुखा हाय बर तो गाहाम कुकिं खालाय दंगो ओ जिनिस ना वान सब जायगा जे बरक जे सापुट माया हनै ओ जिनिस ना वान सब जायगा जे बरक सापुट माया आं माने इंटरेस्ट ओ बरक चिनि दखानि न हादे बसं नायथे को फुनु आं बो मा फुनु नाय ने आफरका वान सब मा बरका आं डिसेम्बरनि 12 तारिख हयतेगा आनि यूट्यूब चैनल माने यूट्यूब थांनि आनि चैनल खुलुंनानै आरम्भ खालायगा गौर परेखाना आं 12 तारिख खुलुंमा परेखाना आं तैसा 6-7 दिन परेखानो भिडियो कैसा अपलोड खालायगा अपलोड खायमा परे ओंखायनो आं उनावखाय अबनो वान सका चिनि दखानो जुदि चिनि जामुं नङो दनिना हांगाखाय आं तैसा बंसले गाहामका माखायनाय आं आतहिनि वान सकै हायकाता आनि भिडियो गाहाम माखायनाय ने अफरका ताम खायका आं पैसा खर्च खालायै मोबाइल पाइना हारगा अब माने साधारण पक्षे पाइनानि जोंहाय साधारण पक्षे पाइना बेलायखौ कठिन ओ कठिन ए बिसिङावनो आं नाहारगा कमसे कम
30,000 কাছাকাছি no te 1-2 টাকা কম ओमफ्राय नाहारका मबाइल हयथ' भिडिअ नायथ'ग ओंखाय तेबो बुइ नायानो हनै नाय मानानो तेबो बर'खौ नायनानै तामहनानै आरामगानो बा गरिदिबा कायसा भिडिअ नायखाय प्रपार जुदि क्वालिटी का हामगाय इंटरेस्ट खायनो नायानो नाहारका और परे खाय खलाइते आने एकटा सब्सक्राइब हैनानै 10 दिन 20 दिन मास कायसा omtro nani tongo do aite te amar khai tongo oito खाइते गानोंखाय ताबुकसु जरते आनी चलिबो ओ मास नरमय 8 मास से जदि आनी जदि उनको ताम हनो नबनो टाइम आवर्स जदि पुंगिया हंगाके माने बति खेले मोनेटाइजेशन नते 4 मास बां टाइम आवर्स न माने पूर्ण खाइना मतन आनी थानी तै समयसो क्रि हेंग जाक तखा नाइने सिकरि हिंगे बरनले टाइम फाइनाबा टाइम तो बुफुरु फाइबा जखन ভিউজ রক নাইনাই তংখাই চিনি পাবলিক রক নাইনাই তংখাই সে আন ভিউজ তো ফাইনাই বিলে ভিউজ ফাইয়া টাইম ফাইয়া গবনে বাগৈ आं বেলাইখাই মানে তামনা নব টেনশন কলাইজাক বেলাইখাই आं टेनशन कलाइजाक आं खर्च तो साइलाब करिका सेकां आं साइबो पाइखा आं खर्च बहुत उनका फ्रेंड्सों अबने बागैनो आं जत तिरबरा हाक्सटेलनि जत दफानि बरनो जत दफा बोलने ताम हमनानै जत दफा तो हिनि मानो आं जखन ताबुक तिरबरासे दं गाबा तिरबरा हानि बुसानो आंबो जेरकम बरंनो तिरबरा हानि बुसारंनो जेरकम ब्लग रगो सापोर्ट खायमा हाकिनो आं बरं थानि कयजाओ जाते आंबो सापोर्ट मानथो आनो सापोर्ट खालायतो चिनि कुकिं नबो बानजिरि दनितो एर माने चिनि कुकिं बानजिरि ना माने चिनि जामुं न बानजिरि दनितो आं साइजों बायतो माया बोलना आं साइजों फुनुगैन थाका माने बसर फुनुगैन थाका ओ एकजना दुइजना नायनाय आबो बायतां बानजिरि माया बोलना बरगो तो सिना नांगानो बा बरंनि जामाने तो बेलु दंगो अबनि बागैनो बरगो आसकै ओ जिनिसनो दाम दियो ने हाया दिबा गां तामु बुजिखाते तेकेसा जागा चिनि चामुनि कुनो माने दाम करे हेजों जासु तांगै दाम करे आं कायसा अनद्रु सराम खाखाय बसु फाय 200-300 चिनि तिरफ्रावो माने चिनि हदान बरो कि 200-300 दा माने 200-300 ने थाने दे मोबाइल 200-300 थाने 200-300 दे सुदु नेट पैक दा गाकैते बाकी रंखा बाहायखाय हजार फाय हजार बोलते तामो कायसा माने घंटा बिसिङो से नुगै थाङो जे माने 20K 30K ओ बापरे गा आनो रखै ताङै बरक रे माने बेलायखे वान सुं माने कन्टेन्ट खामनो फै नायनाय करिका माने आंगाम ते हिनि नमा वान सु पता कन्टेन्ट खामनो नायनाय करे YouTube चैनल मुंगे तामो आनि YouTube चैनल मुंगे नमितास रुरल कुकिं आव खापनो ता हुक्ते बुकसं नरकबो ओ बुखुंनो लगे नानि मोजोङै तखांगाय जे चेनेलनि मुं सामानि ओ जागा थाङै नरक बिजित खेमानो नायमानो ओ बुखुंनो चेनेल बोसोर खस्थ' खायै दफानो मोथांना हिनै दफानि लाइबुमा जामुं हुमुं रंनो तेयै न ताबुक साक बाय थांबो अबहायके बुखाव वानसो मुं खायै तिनि अबहायके सामुं हुमुं ओ जामुंनि बिसिंति दा दफानो मोथांमानो हिनै बबतिनि चाइदुबि दं आव फायदे बिनि खोक्तेनो खिनाले पाइथारनि लुकरावनो क फुसारं तामरक मुतन ताम तंनाय जत हाक्सटेलनि चिनि दफानि ब्रासारक नरक बानो सापोर्ट खालायदि बुइनो जेरकम ब्लग रिल्स शर्ट फिल्म दङ सापोर्ट खायतिनो आनोबो सापोर्ट खालायदि कारण तांनि आं बसिनि दफानि काहामनि बागैनो वानसुगै तिनि यूट्यूब फायो आं कुनो बाजे जिनिस तो फाया नरक आनि ओ कन्टेन्ट न बुजिदि आनो कन्टेन्ट न नरक दाम दिदि माने आनो बिजा नरक सापोर्ट खायै आनि संमानबो बेलुरिदि मानि संमा बोलते चिनि तिरपरानि जत सामुनो बेलुरिदि आं अबनो नरकनि बागै आं दाम हना नबनो सानो नरकनि थानि आनि कयजाओ नै नरकनि बागै माने कयजाओ फाइनानि ले तंखा फ्रेन्डजों आनो बखादि सरि नाकारदि ओंखाय नंना आं कयजाओ जे ओ आनि संमुंनो नरकिजा बेलुरिदि जाते चिनि चामुंबो नंमुंबो जाते बायरेन बरर बनुक्तु
बायदि borok bo nuktu surungtu jingsi chai banchi mano hingkai borok bo chai banchi mannai o jinis no mane jing damri khai je borok rinai chini dokani borok rok no ang belai khai koyo chini chamung nongmo bo jate buibo saimantu buibo beluri thu jing jerokom rima haikane ritu jing jiri angga buibo haikai rinaba norok no thani obonani koimung norok ano support khlai di ano tamo joto chini tirparao je cooking je channel khulo ka hangkai joto no support khai borok bo chini chamung no swnambo ang joto no nokha chini chamung no swnambo chini chamung swnamo no support khlai de hamkai karon ta hini kaisa recipe swnamnani chini chamung phano jeng nogo normal chamani ba youtube khungna bagen khaimani bahut different jeng friend chong khai sawi mangkha joto ni no porishrom tongo porishrom ni dam no norogo rinan khlai di obona ang asa khayo norok thani norok borpur support khayane chini chamung no banjiri tonina bagai norok belai khai ongko bana tamhna lobono belu rinai chini chamung no obono ani gohermu kabon da te bukuk jong norok khanai mangkhana o bukuk khoroksa bomsek joratei buskang ni nahar mungno nahari no obai ke tini yapri bogjak youtube channel ni maddome nge kabon ta te bukuk jong tei tamnole naisingi tonglai ba na thangsidi thangei description o link rijak o jaga norok nai nai di o bukung ni channel no norok nai tongo dongo tv khambai.